respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दिनै लानानै फैदों सिफुं सुनानै आरो खाम दामनानै गावसोरखौ इयुन जिउ दानो थाखाय सांग्रां जानाय एबा थियारि जानाय माइनाव बसुमतारी आरो जायख्लं दैमारि, लोगोसे दङ बेनो सासे आरो सेरजा हुनो दङ। जोङो बे समाव माइनाव बसुमतारी आरो जायख्लं दैमारि बिथांमोनजों सावरायनि जे बिथांमोनहा सिफुं खाम दामनायखौ सोलोंथायाव गावसोरनि सोलोंथाइनि बिथिङाव लानानै इयुन जिउखौ माबोरैहाय दैदेनलांनो सानदों। गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय माइनाव बसुमतारी हामलायनाय होदों आरो बरायनाय होदों, बरायबाय, आरो जायख्लं दैमारि नोंथांनोबो बरायनाय होदों। दा बे समाव जों माइनाव बसुमतारीजों गिबि सावरायग्रोनि जे नोंथाङा आथिखालाव सिफुं सुनानै हादरनि गुबुन गुबुन जायगायाव गावखौनो दिन्थिहैनो हादों होननानै मिथिनो मोन्दों आरो गोबां साजों बाख्नायनाय मोन्दों। दा बे बिथिङाव नोंथाङा माबोरैहाय सिफुं सुनो सिगांबोनाय जाखो? दा बर'नि समाजाव माने हिन्जाव मानसिया एबा हिन्जाव माहारिया सिफुं सुनायखौ नुनाय जायाखैमोन आगोल समाव, आरो नोङो दिनैनि समाव सिफुं सुनानै भारतनि गोबां जायगायाव माने गावखौनो बाख्नायनायनि मोनसे माने फुंखा सोरजिनो हादों होनना मिथिनो मोन्दों आरो एस्टाब्लिश जादों। दा दिनैनि समाव नोंथांखौ माने गोबां गौथुमफोरा एबा हादरनि फसंथानफोरा लेंहरो सिफुं सुनो थाखाय, बेफोरबायदि नोंथाङा बाहागो लानो मोन्दों। बे सिफुं सुनाय जेनाखि हाबा, बेखौ नोंथाङा मा समनिफ्राय जुरिजेननाय आरो मानो जुरिनो लानायमोन बेखौ बुं। खुलुमबाय। नायगिरि बिथांमोननि बैसागो गोदान बोसोर आंनि खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। आंनि मुङा माइनाव बसुमतारी, बिजनि बेसर गामिनिफ्राय। दा आं सिफुं लानाया जाहैबाय 2016 मायथाइयाव बिजनि आन्चलिक एबसुआ दोरोङारि मोनसे मावबादा होदोंमोन। बेयाव दंमोन खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा दामनाय, बे मोनथाम आयदाखौ लानानै मावबादा, दान मोनसेनि मावबादा होदोंमोन। बेयाव जों बाहागो लाफैदों सोलोंनो थाखाय। दा आं बेयाव सिफुंखौ सुनो सोलोंनो फैदोंमोन आरो दा बे दान मोनसेनि मावबादायाव दा सोलोंबाय। दा बिदिनो बेयाव सोलोंदावनानै बेनिफ्राय बाहेरायाव एसे प्रग्रामाव दामदावबाय, बिनिफ्राय गुबुन गुबुन जायगायावबो थांनो मोननाय जाबाय आरो। नोंथांनि जुरिजेननाया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनि आन्चलिक कमिटिया बानजायनाय मावबादा, बर' हारिमुनि दामनाय देनायनि सायाव मावबादा खुंदोंमोन आरो बेवहाय बाहागो लादोंमोन। आरो बेनि उनावनो माने गोबां जायगायाव थांनानैहाय सिफुं सुहैदों आरो बिब्दिनो गावखौ फसंथाहैनो हानाय जादों। दासिम भारतनि मा मा जायगायाव नोंथाङा सिफुं सुहैखो?
दा दिल्लीयाव थांखांबाय, महाराष्ट्रआव थांबाय, गोबां जायगायाव थांबावनो गोनां जादों। थासारि गाज्रिनि थाखाय थांनो हानाय जायाखै। दा जायगायावनो प्रग्राम बेफोराव बैसागोनि आरो बेफोरबायदियाव दा प्रग्रामाव गागासिनो आरो दाम बाहेरायावथ' थांनो हाथ'वासै गाज्रिनि थाखाय। गुबैयै सिफुं सुनाय होनब्ला बर' ट्रेडिसनेल सुदों ना गुबुन बे हिन्दी मेथाइफोरनि एबा इंलिस मेथाइफोरनि सिफुंखौबो सुनाय जादों? बे क्लासिकेल सिफुंखौथ' जों सोलोंनाय जायाखै, खालि जोङो बे एबसुआ होनाय मावबादा दोरोङारि बर'नि ट्रेडिसनेल दामजु बिनिखौल' सोलोंनाय जादों, सोलोंनाय जायाखै। दोरोङारि बर'नि ख्रिस्टि। आदसा खेराइनि सिफुं, खेराइनि गुदुं मोनबा बर'नि खेराइनि सिफुं बेखौल' सोलोंदों। आदसा जों नोंथांनाव फैफिनगोन। जों दा समाव जाख्लं दैमारिजों सावरायनि। जाख्लं दैमारि, नोंथाङा खाम दामनो लादों, खाम दामनायखौ बबे समनिफ्राय जुरिनाय? खुलुमबाय। नायगिरि साफ्रोमबो आंगो लोगोफोरखौ गोदान बोसोर रंजालि बैसागुनि साफ्रोमबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। आङो सोलोंनाया 2017 मायथाइनि बिजनी आन्चलिक एबसुनि दोरोङारि दामनाय देनाय खाम, सिफुं, सेरजा, जथा, बेहाय आंबो गोसो गुदुं जानानै सोलोंनो ओंखारदों। बिनिफ्रायनो जुरिजेननानै दिनैसिम आङो बिदि दामनायाव जाफैदों। आं बिदिनो दामनाया दामबाय, माखासे कनफारेन्स जेरै एबसु कनफारेन्स, जेरै गोबां बिदिनो कनफारेन्स दङ, जायो मिटिं जायो, बेफोराव आङो ख्रिस्टि आफाद हिसाबै दामनो मोनबाय। दा समाव नोंथाङा मा खालामबाय दं? दा आङो ओरैनो दंथ'यो। आङो थांनाय 2018आवनो BA खौ कमप्लिट खालामदों, इडुकेसन मेजर लानानै। दा ओरैनो न'आवनो दंथ'यो आरो। आदसा बेनिफ्राय माइनावनाव फैफिनो आङो। माइनाव बसुमतारी, नोंथाङा आथिखालाव सिफुं सुनायखौनो बिथा लानानै फरायगासिनो दं होननानै मिथिनो मोनजादों। बबेहाय फरायगासिनो दं? क'क्राझार बि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव एडमिसन लानानै दङ। फार्स्ट सेमिस्टार मोनबाय देग्लाय, दाइसो लाहैदों। माने बि मिउजिकआव एडमिसन लादों क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव। जोबोर मोजां बाथ्रा। बेनिफ्राय जेनेरेल कर्स मा खालामदों? दाथ' गुबुन बे कलेजावनो लादों। नोंथाङा बहा फरायजेनामोन हाइ स्कुलखौ? कलेजाव BA पास जाबाय, बिनिफ्राय क'क्राझाराव एडमिसन लाहैबाय। थारमाने नोंथाङा BA पास जानायनि उनाव आरो बि मिउजिक लाहैदों क'क्राझारनि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव। जोबोर मोजां बाथ्रा। दा समाव जोङो नोंथांमोननि सिफुं आरो खाम दामनाय खोनासंनि, लोगोसे सेरजा हुगोन। नोंथांना मा मुंमोन? जोमै ब्रह्म। आदसा दे नोंथांमोनहा होमबा जोंनो दोंसे मेथाइ खोनासंहोदो सिफुंनि देंखोजों।
जोबोद मोजां सिफुंनि देंखो खाम दामनाय सेरजा हुनाय बे सिफुङाथ' खेराइनि सिफुं नङा होमबा खेराइ खेराइनि सिफुंखौनो बेथ' आरो मेथाइआथ' गोदान मेथाइसो बैसागो मेथाइ सार बैसागो मेथाइ बेबोथ' दोरोङारि मेथाइ बेनिफ्राय जोङो नुनो मोनबोदों खेराइनि सिफुंखौ खेराइयावल' दामनाय जायो नङा होमबा एबा बे ख्रिस्टि मोसानायावल' बैसागो मेथाइआव दामनाय नङा बैसागो मेथाइनि थाखाय सिफुं फिसाखौ लानाय नुयो आरो दा नोंथाङा खिन्थु बे माबाजोंनो सिफुं गिदिरजोंनो बे बैसागो मेथाइखौ माने लाबोनो हादों ओमफ्राय नोंथाङा सिफुं फिसाबो सुयो नामा सिफुं फिसाखौ सुनाय जाथ'वाखै बे गिदिरैनो सुदों आदसा बेनिफ्राय सोलोङाखै बे फिसाखौ दाथ' सोलोंनाय जासिगोन बि मिउजिकआव एडमिसन लाबाय जेब्ला बि मिउजिकनियाबो बेबो ट्रेडिसनेल खाथा खेराइ सिफुंनियानो आदसा आदसा होमबा बे सिफुं फिसाखौ ट्रेडिसनेलाव लानाय जायाखै नामा आदसा जों दान्दिसे ब्रेक लानि उनाव जों फैफिनगोन नोंथांमोननि सेराव आरो जों खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा हुनाय जों खोनासंबावगोन गोबांथार बाथ्रा जों रायलायबावगोन जों दान्दिसे ब्रेक लानो सिगां दान्दिसे ब्रेक लानायनि उनाव फैफिनगोन In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans, such as SARS-CoV and MERS-CoV. The one that causes COVID-19 is called SARS-CoV-2. All coronaviruses are named for the crown-like spikes that cover their surface, called spike or S proteins. Inside the virus, genetic material called RNA is made up of genes. Genes carry the information to make more copies of the virus. The virus can infect you if it enters your mouth, nose, or lungs. दा समाव जों सावरायबाय दं माइनाव बसुमतारी आरो जायख्लं दैमारिजों माइनाव बसुमतारी खेराइनि सिफुं बर'नि सिफुं गोलाव होननानै बुंनाय जायो बेखौ बिथाङा सुनानै भारत हादरनि गोबां जायगायाव गावखौ नाम देखांना लाहैनो हादों आरो आथिखालाव बिथाङा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव सिफुं सुनायनि कर्स लानानै फरायगासिनो दङ आरो जायख्लं दैमारि बिथाङा BA पास खालामबाय होनदों न'आवनो दंथ'यो बिथाङा आथिखालाव आरो खाम दामनायनि ट्रेनिं खालामगासिनो दङ दा जों बे समावहाय नोंथांमोननि सिफुंनि देंखो खोनासंबावनि सिफुं खाम सेरजानि दा माखौ सुगोन बारदै सिख्ला दे
जोबोद मोजां जादों सिफुं सुनाया आरो खाम दामनाय बे नाखि माने बारदै सिख्लानि मोसानायनि सिफुं सुनाय दा बेवहाय माने जेनाखि मडार्न एसे माबा गाब गोनां बायदि मोनबाय थायो नोंनि केरिकुलामाव मा मोनदों मडार्ननि गाब गैथारा मोनदों माने मडार्न गाब गोनां बायदि बिसोर मोनबाय थायो मोना ने आदसा बेनिफ्राय जों नोंनाव सोंदोनि जे नोंथाङाथ' दा बे मिउजिकआव एडमिसन लादों सिफुं सुनायनिनो आरो बर'नि ट्रेडिसनेल सिफुं सुनायखौनो बिथा लानानै फरायगासिनो दङ दा इयुन जिउआव मा जानो सानदों बे मिउजिकआव एडमिसन लाबाय बेखौनो सिफुं सुनानै इयुनाव सासे गोजौ थाखोनि दामगिरि जानो हागोन दा मिजिं बे मिउजिक पास जानायनि उनावहाय बे मिउजिक पास एसे गोजौ थाखो नाजागासिनो सिफुं सुनायखौनो जिउनि आंगो हिसाबै लांबाय थानो नागिरदों आरो जिउ खांनायनि राहाखौ बे मिउजिक एडमिसन लाबाय बेजोंनो जिउ खांनायनि राहा लामा उन समावहाय साख्रिफोर मोनो नामा एबा गुबुन लामाफोर ओंखारो नामा मोजां खोथा दा दैमालुनि फारसे जायख्लंनि फारसे फैनि जोङो दैमारिनि फारसे जे नोंथाङा दा खाम दामदों आरो मा रोंबावो नोंथाङा सोलोंनायानो खामखौल' सोलोंनो नालाय बेखायनो बेखौल' रोंगौ दामनो गुबुन आं दामनो सोलोंथ'नाय जायाखै खाम दामनायाव मा मेथाइनि खाम दामनाय सोलोंनो हादों जोङो बेसिकेलि बैसागो थाबाय मडार्नखौथ' बागुरुम्बाखौ हायो दिनै दोरोङारि दामनाय देनाय हिसाबै बारदै सिख्ला मोसाग्लांनाय बेनिफ्राय ना गुरनाय सथ्रलि बिदिनो हायो माने बर'नि दोरोङारि मोसानायनि खाम दामनाय जोबोद मोजां बाथ्रा दा जोङो दान्दिसे ब्रेक लाबावगोन बिनि उनाव जों फैफिनगोन नोंथांमोननि दामनाय देनायाव जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेकनि उनाव फैफिनगोन माइनाव बसुमतारी आरो जायख्लं दैमारिनि सिफुं खामनि दामनाय देंखोआव दा दान्दिसे ब्रेक लादों In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets फैफिनदों जोङो दा समाव खोनासंनि बागुरुम्बानि सिफुं सुनाय खाम दामनाय सेरजा हुनाय बागुरुम्बा
माने बे बागुरुम्बा मोसानायनि मेथाइमोन मेथाइ नोंथाङा मेथाइबो खनो नामा मेथाइबो खनो नोंथाङा मेथाइ खनो बागुरुम्बाखौ बागुरुम्बा मेथाइखौ खनो बागुरुम्बाबो खनो आচ্ছা दा खननो हागोन आচ্ছা दा समावनो खन Bagurum, bagurum, bagurumba. Bagurum, bagurum, bagurumba. Bagurumba, hai bagurumba. Bagurumba, hai bagurumba. Zar nonga bela, kul nonga bela. Taburum humnani bamnani lagu menka. Hai lega lagu menka. Zar nonga bela, kul nonga bela. Taburum humnani bamnani lagu menka. Hai lega lagu menka. Bagurumba, hai bagurumba. Bagurumba, hai bagurumba. Turi barini dausen. जोंनि लागो आलाय दाजेन गोसो होसार मोसादे बायदेमलाय सिदेमलाय मोसादे हाय मोसादे हाय मोसादे तुरि बारिनि दाउसेन जोंनि लागो आलाय दाजेन गोसो होसार मोसादे हायलालाय हुइलालाय मोसादे हाय मोसादे हाय मोसादे बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि हाय जिन्जिरि हाय जिन्जिरि दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि हाय जिन्जिरि हाय जिन्जिरि बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा तुरि बारिनिलाय दाउसेन जोंनि लागो आलाय दाजेन गोसो होसार मोसादे बायदेमलाय सिदेमलाय मोसादे हाय मोसादे हाय मोसादे तुरि बारिनिलाय दाउसेन जोंनि लागो आलाय दाजेन गोसो होसार मोसादे हायलालाय हुइलालाय मोसादे हाय मोसादे हाय मोसादे बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि हाय जिन्जिरि हाय जिन्जिरि दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि हाय जिन्जिरि हाय जिन्जिरि बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा जार नङाबोला कुल नङाबोला ताबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा हाय लोगो लागौमोनखा जार नङाबोला कुल नङाबोला ताबोरोम हमनानै बामनानै लागौमोनखा हाय लोगो लागौमोनखा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम बागुरुम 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 बागुरुम्बा
Bagurumba gurumba gurumba bagurumba gurumba gurumba bagurumba gurumba gurumba जों दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांजों जोबथारनाय सावरायनायाव दा जों दान्दिसे ब्रेक लादों In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein. फैफिनदों जों दासान्दि सिफुंनि आरो खामनि सेरजानि देंखोजों गोजावगासिनो दङ माइनाव बसुमतारी जों मिथिनायाव एबा जोंनि बर' समाजाव हिन्जावफोरखौ सिफुं सुनायखौ आगु समाव मानियामोन आरो दा समाव नोंहा बिमा बिफा दङ बिमाबो दं बिफाबो दङ दङ सार आच्छा बिदा फंबाय फंबाय दङ बिब' गैला हाबा जाबाय बेनिफ्राय नों जे सिफुं सुनो सिगांबोबाय आरो दासान्दि मिउजिक स्कुलाव एडमिसन लादों मिउजिक कलेजाव एडमिसन लाबाय दा बे हिसाबै नोंनि न'खरनिफ्राय हेंथा फैयाखैमोन नामा सिफुं सुनायावथ' जेबो हेंथा गैया मदद होदों एसे मदद होदों आच्छा बेनिफ्राय समाजनि बेलायाव रायजो राजा समाजनि बेलायावबो गोबां बिदि दामनायखौ नुनानै बयबो थुलुंगा होदों गामिनि आइ आफाफोर गासिबो थुलुंगा होदों बाख्नायदों मदद खालामदों मोजां खोथा बेनिफ्राय जायख्लं दैमारि नोंथाङा खाम दामनानै जिउ खांनो सिगांदों नङा होमबा बेनिफ्राय उन समावहाय बेबायदिनो जिउ खांलांगोन सानदों खाम दामनानैनो जिउ खांनो हागोन नंदों नङा होमबा दा गुबुन लामा लानो ओंखारदों जिउआव बिदिनो माखासे थांखिफोर दंमोन बिदिनो माखासे उननि समाव बिदिनो नाजायै जाफुंहोनो थांखिफोरखौ सानदों आरो खाम दामनानैनो मोजां खोथा दा जोङो जोबथारनायाव दोंसे मेथाइनि सिफुं सुनाय खाम दामनाय सेरजा फुनाय जों खोनासंगोन आरो बिनि उनावनो जों हाबाफारिखौ फोजोबगोन दा मा मेथाइखौ सुनो नागिरदों ना गुरनाय मोसानाय दे
बे जाहैबाय ना गुरनाय मोसानायनिमोन जोबोद मोजां आरो नोंथांमोननि बे नाजानाया जाफुंसारथों जिउआव जाफुंनाय फैथों बेखौ जों मिजिं खालामगोन दासान्दि नोंथाङा बि मिउजिक फरायगासिनो दङ फार्स्ट सेमिस्टार मोजाङै मोजां पास जागोन आरो गोजौसिन माने थांनो हानायनि थाखाय आरोबाव नाजानो हागोन बेखौ मिजिं खालामदों दा बेखिनि समाव जोङो दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनो सिगांदों मानो होनब्ला नोंथाङाबो फरायनायनि थागिदा जोंहाबो गोबां सम गैया जोङो बे समाव माइनाव बसुमतारीनि सिफुं सुनाय आरो जायख्लं दैमारिनि खाम दामनायनि बे हाबाफारियाव दङमोन जोङो बे हाबाफारिखौ एसेनो फोजोबनो सिगांदों मिजिं खालामो माइनाव बसुमतारीया सिफुं सुनायनि थाखाय जेनाखि फरायनाय हाबाफारि लाबाय थादों क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव बि मिउजिक बिथाङा फरायगासिनो दङ बिथाङा जाफुंसारथों आरो इयुन समाव सिफुं सुनायनि आखा फाखा जानो हाथों लोगोसेनो गावखौ फसंथानायजों लोगोसे बर' हारिमुखौबो मुलुगनां खालामनो हाथों जों बेखौ मिजिं खालामदों आरो बेखिनि मोगा मोगिनि गेजेरजों दिनैनि हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled